खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव बीटीसी ओनसोलनिफ्राय मोनसे बिग ब्रेकिं निउज बीटीसी आव फिन दुंहाव थासारि बीटीसी आव फिन गुलि गावनाय जाथाय जेराव रायमना हायुङारि हाग्रामानिफ्राय लाना फैदों बे समनि मोनसे बिग ब्रेकिं निउज रायमना हायुङारि हाग्रामायाव गुलि गावनाय जाथाय दंफां सिखावनि दायाव सासे सेंग्राखौ गावथारदों हाग्रा मावथिफोरा रायमना हायुङारि हाग्रामानिफ्राय बे समनि मोनसे बिग ब्रेकिं निउज फुंखा बसुमतारी मुंनि सेंग्राखौ दंफां खावनायनि दायाव गुलि गावदों हाग्रा मावथिफोरा मैया थांनाय मंगलबारनि 3 रिंगासो समाव जाय बे गुलि गावनाय जाथाय आरो बे समाव बीटीसीनि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारीया खौरांनि सिगाङाव रोखायै फोसावबायदि दंफां सिखाव फुंखा बसुमतारीखौ गावथारबाय लोगोसे जिउ खहा जानाय सेंग्राखौ सरलपारा माइनावगुरिनि होनना फोरमायदों मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारीया आरो बे समाव जाथायखौ लानानै दुंहाव थासारि बीटीसी ओनसोलाव फुंखा बसुमतारीया सरलपारा माइनावगुरि गामिनि होनना रोखा फोरमायथिबाय मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारीया हायुङारि हाग्रामानि आथियाबारि डेन्सआव जादों गुलि गावनाय जाथाय नंगौ बीटीसी ओनसोलनिफ्राय बे समनि मोनसे दुंहाव रादाब दंफां खावनायनि दायाव गुलि गावबाय सासे सेंग्राखौ फुंखा बसुमतारी मुंनि सेंग्राखौ गुलि गावदों दंफां खावनायनि दायाव हाग्रा मावथिफोरा जाथायखौ बिथा खालामनानै दुंहाव थासारि सरलपारा ओनसोलाव मैया बेलासिनि 3 रिंगासो समाव गावनायनि सन्देह सेंग्राखौ आरो बे समाव जाथायनि सायाव बीटीसीनि ईएम जेम्स बसुमतारीया मा फोरमायखो नोंथांमोना आबुङै मिथिना लादो गावलायलायनाय बे मोनसे रिपर्ट दङ आरो मेजिस्ट्रेट नियोग खालामनाय जाबाय तो बेयो जाहैबाय रायमनाया मोनसे नेशनेल पार्क आरो बेवहाय बाउन्डारि होखानाय दङ बाउन्डारि होखानाय आरो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय सब समय माने डिउटी थानाय जायो डिउटी थायो डिउटी थाङो आरो सानफ्रोमबो दंफां दाननाय नोंथांमोना निश्चय खोनायो आरो बुङो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जे गासैबो बीटीसी ओनसोलाव फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोबनायनि लामायाव थांबाय बे खोथाखौ बुङो दा आसाम सरकाराबो गोदान सरकार जाहैबाय गोदान गोदान नेम निथि गोदान गोदान अर्डार बायदिसिना हरो दा बियो मैया जालांनाय जिनोखि घटना बे मैया जालांनाय घटनाया आनफर्चुनेट मोनसे घटना हिसाबै जालांबाय आरो भबिष्यत जाहाथे बेबायदि जाया आरो उइदाउट माबा मोनसे अफिसनिफ्राय मोनथियालासिनो रेन्ज अफिसनिफ्राय अफिसारफोर आरो अफिसाव मोनथियालासिनो जाहाथे बाउन्डारि होखानाय जिनाखि नेशनेल पार्क बेयाव जिथु आयेन कानुन दङ बे आयेन कानुनखौ जाहाथे रावबो बारसिना बिनि सायाव आङो गुरैयै रायजो राजाफोरखौ खावलायबाय दा मैया जि जालांनाय घटना बे जालांनाय घटनानि सायाव मेजिस्ट्रेट दंहैयो मा जादों जायाखै बिनि सायाव आरो जोंहा नै दा बाजेट सेसन दं बे बाजेट सेसन गाबोनबो सानसे दंबावो आङो खबर लाबाय थादों मा जादों जायाखै दा आंनि इनफरमेसना बिसिमल' जे गावलायलायनाय जादों दंफां दानहैदों गावलायलायनाय जादों बे गावलायलायनायाव थैबाय सासे मानसि थैबाय फुंखा बसुमतारी थैबाय होननानै आंनिसिम रिपर्ट सफैदों बेखिनि केजुवेलिटि जानाया सार बबेनि हा केजुवेलिटि जानाया बबेनि माइनावगुरि सरलपारा बिनिनो आरो बियो मा खालामोमोन मा मायोमोन आरो जोंनि खोनानाय मथेथ' बेफोरखौ उनाव तदन्थ मोनथिसिगोन दा आङो गासैबो खोथाखौ डिटेल्स जिहेतु आंनिसिम फैबावनांगौ दङ बे हिसाबै आङो गासैबो माखासे खोथाफोरखौ बुङियाबो थिग जागोन दा आङो खावलायदोंल' जाहाथे भबिष्यत हाग्रायाव हाबनांगौ जायोब्ला माबा मोनसे गोनांथि दङब्ला बेखौ जाहाथे खाथिनि जिनि रेन्ज अफिस बे रेन्ज अफिसाव पारमिसन लानानै जाहाथे हाबो जाहाथे खुनु मोनसे संघर्ष जाया आङो बेखौबो एडभान्स हिसाबै जोंनि मानगोनां रायजो राजाफोरखौ आङो खावलायबाय दावराव दावसिथ' जानाङा बेथ' खुनु रायजोफोरनि जेबो भुल गैया जोंनि डिपार्टमेन्टनिबो जेबो भुल गैया जे हाग्रायाव टहलटारिफोरजों जादों सोरखौबा खालामनो सोरखौबा माबा मोनसे खालामनो जेन'बा गावग्रोदों होननाय खोनादों आङो दा बेवहाय प्रटेक्सन खालामबाय प्रटेक्सन खालामनायाव गावलायलायनायाव थैबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो नाङोब्ला थैगौमोन बेफोरबायदि आरोखि खोथाया हाथियार जब्द खालामनाय जादों नामा बिनि हाथियारखौ दासिमाव मोनखोना मोनदिया आंनिसिम रिपर्ट गैया दे